Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर आं दिनै आङो हाथासुनिनि भिडिअ लाबोदों आरोना। गासैखौबो होजोबनो हायाखै नालाय, गोलावद्राय जायो नालाय, आं बेखायनो हाबानि भिडिअखौहाय खेबसेनो होआखै आरोना, सर्ट होबाय दङ। ओमफ्राय दिनै आं नै जोंनि बर' बाथौनि नेमखान्थि बायदियै नै दिनै हाथासुनि भिडिअखौहाय होदों। स' नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो जोबजासिम अननानै, आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। थ' दे बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदो, हाथासुनिया माबायदि नायलांदो आरोना। नै लोगोफोर जोंनि बर' बाथौ हाबायावहाय नेमखान्थि बायदियै आरोना, ओरैनो रायजोनो जुमाय जरासे आरो सेरेब जरासे होयो नालाय, नेमखान्थि बायदियै आरोना। नायलांबाय थादो, आं गासैखौबो दिन्थिजोबनो हायाबो जानो हानाय। स' नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय मा देखायलांनो हायो। हौवा गोदान हिन्जाव गोदान खुलुमनाय। हौवा गोदाननि बिमा बिफा, जाना मोजांथार।
नै हाथा खुरनो रेडि खालामबाय हाथा खुरनोसै बाम जायगा लाबबाय हाय दै लखब जागोन र' गोजांनाया gila ya Wah, kita nawan lah
ใจเยอะใจเยอะได้ยานั่งจะด้านไปไอ้เจ้าเขานั่งกูLo gano. Ulang ri saya apa ini sini apa yang datar nanggo. Aku nggak saya. Hả? Hả? Kêu mẹ.